जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जिसुनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंगो नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जेराव गोबां दुखु नांथावना, जेराव आर'ज सोलिबाय थानाय समाव आर'जनि फारिलाइयाव माखासे सुबुंफोरा थांनानै गाज्रि खालामहैदों, जेराव बाइबेलखौ धोरोम सोलायहोनायनि गासै नियम निति, गासै स्ट्रेटेजिफोरा बे लेखायाव दङ होननानै बुंदों। बाइबेलखौ मोनसे धोरोम सोलायहोनायनि लेखा होननानै बुंदों, जेराव हलि कमिउनियन, जेरखौ लर्ड सापार होननानै बुङो, जोङो फोरबो प्रभु भोज होननानै बुङो, फोरबोनि फोरोंनाय जिथु जानाय, बेखौ बिथांमोना माबा मोनसे मुलि होननानै बिथांमोना बुंदों, जेराव मानसिफोरखौ लोंहोनानै बिसोर बेहुस खालामो होननानै बुंदों। गोबां रोखोमनि बाथ्रा आरो गोबां बाइबेलफोरखौ गारलाबायदों। नोंथांमोननो बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों आरो बे भिडिअ क्लिपखौ नायदो। बे बबेनि, माब्ला जानाय, बे गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो जोबनाय फारसे आङो खोन्थाहैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बानो नाङा, मानोना बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिथार आरो लोगोसे गोबां ख्रिस्टियानफोरा मोनथिनांगौ जे जोंहा मा जागासिनो दङ, माबायदि गाज्रि सुबुंफोरा गिर्जाफोराव जबरदस्ति हाबहैदों, हाबहैनायल' नङा, मा खालामहैदों, बेफोर गासैखौ मोनथिनांगौ। आरो बिथांमोना माबायदि मोनसे मेडिया, मोनसे प्लेटफर्म खालामगासिनो दङ, जे इउटिउब चेनेल खालामगासिनो दङ, बेफोरबायदि खामानिखौ मावै मावै इउटिउब चेनेल खालामगासिनो दङ। नोंथांमोना बेफोर गासैखौबो नुगासिनो दङ एबा नुगोन। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो आरो लोगोसे बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होलांगोन आरो शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। कौन यहाँ को पैसा मिलता है? नहीं। बोले क्या? नहीं, हमको पता ही थे अगले को। बोले कि मास्टर जी आपका सब क्या नाम है? नहीं, हम बोले पास्टर जी है वो। हाँ। आप क्यों बुलाए इनको? हाँ? क्यों बुलाए इनको? क्यों आया? एक मिनट, पहले उनसे पूछो क्यों आया। क्यों बुलाए? नहीं, आप बुलाए क्यों हैं? आइए। ये तकलीफ में था, हमको बोला भैया प्रार्थना कर दीजिएगा, हमने आइए प्रार्थना कर देंगे। ठीक हो जाएगा प्रार्थना से। वो उनसे पूछिए। नहीं, आप बताइए, आप करवा रहे ना ठीक? वो आई है, आप ठीक करवा रहे वो हैं? ठीक हुई है कि नहीं, ठीक करा रहे ना? ठीक हुई है कि नहीं। ठीक करवा रहे हैं। हाँ, हम प्रार्थना करते हैं, हम खाली प्रार्थना करते हैं। डॉक्टर बने हो तुम? क्या प्रार्थना में क्या कराते हो? क्या कैसे, कौन सा रोग ठीक हुआ? ये दीदी, आप आइए एक बार। अच्छा ठीक है। इनके घर वाले कौन है? ये दीदी का, ये दीदी का घर वाला कौन है? सही से बताया। रुक जाइए, रुक जाइए। अभी कुछ देर पहले, कुछ डरिएगा मत, अभी कुछ देर पहले देखे उनको सुलाया था यहाँ पे। किस लिए सुलाया था, खाली इतना बताइए तो। इसका न तबीयत खराब है, याती अपराध। आप किस लिए आए यहाँ पे? तबीयत देखिए, देखता नहीं है, पागल की तरह मेरा बेटा करता पागल है। था, देखता नहीं। डॉक्टर दिखाए, बहुत डॉक्टर दिखाए, सुनिए मेरा बात, बहुत डॉक्टर दिखाए और बहुत जगह की है, नहीं ठीक हुआ। तो मेरा बेटा बहुत पागल की तरह कौन लेके करता आया था आपको यहाँ पे? हम खुद आते हैं, वही तो बताया होगा ना कि हम दूसरा जगह जाते थे ना। हाँ, हर जगह ये लोग यही करता है। नहीं, दूसरा जगह गए थे ना, तो फिर बोलिए, आप क्या बोले? नहीं, देखिए हम लोग को यहाँ परेशानी होता है तो सही हो जाता है। हम लोग प्रार्थना करते हैं तो हम लोग को आत्मा, हम लोग को खुशी मिलता है। हम लोग रो के प्रभु क्या से, बताता है? ये लोग कुछ नहीं बताते, बस प्रार्थना हम लोग करते हैं तो भगवान हम लोग को, प्रभु हम लोग को दया करते हैं हम लोग के ऊपर, और कुछ बात नहीं है ऐसा। आपका नाम क्या है? मेरा नाम तान्या मंडल। कितना उम्र है आपका? 16। 16 है ना? आपको पता है कि 18 वर्ष के ऊपर आप ये जो कन्वर्जन का कार्यक्रम होता है उसमें शामिल नहीं होते हैं? क्यों? अभी का लड़की लोग तो यही कर तो रही है, कैसे बोले नहीं? तो हम लोग पूछने आए कि आपको क्या ऐसा देखिए, हम लोग लगा? को खुशी मिलता है, हम लोग को दुख, मेरा आप हिंदू है ना? हाँ, हिंदू धर्म में खुशी नहीं मिलता आपको? मिलता है, लेकिन जहाँ हमको ये करेगा ना भगवान, हमको जहाँ खुशी देगा हम वहीं जाएंगे। देख रहे किस तरह से इन लोगों को बरगलाया गया है कि ये लोग अपने धर्म को भी सही नहीं बता पा रहे। क्या बोल के बुलाया यहाँ पे? बोलिए, अरे डरिए मत, आपके लिए आए हम लोग। क्या बोल के बुलाया? वो मेरा लड़की का तबीयत खराब था, तबीयत ठीक हो जाएगा। तबीयत खराब होगा तो डॉक्टर के पास जाइए। गए थे सब जगह हो के लास्ट में यहाँ पर आई तो यही सप्ताह फर्स्ट आए हुए हैं, सेकंड है। क्या बोल के बुलाता है लोग? कुछ ये लोग नहीं बुलाए, हम खुद से आए हैं। कोई तो बोला होगा कि यहाँ पे ऐसा कुछ हाँ, एक जान पहचान में था, उनके साथी में। कि आने से रोग ठीक हो जाता है। रोग ठीक हो जाता है ये तो नहीं बोला, अपना मानना ना मानने के ऊपर है। आइए, जो ये लोग करा रहा है यहाँ पे बता रहे हैं, इधर आइए। तो आप करा रहे हैं ये प्रोग्राम, आप करा रहे हैं? कौन करा रहे हैं प्रोग्राम? सब कोई मिल के। कौन ऑर्गेनाइजर कौन है? आप है ना? हाँ, कौन है? शिष्यों का निर्माण, न्यू ट्रीटमेंट ऑफ प्लाज्म, ये सारा कन्वर्जन का किताब है।
सारा कन्वर्जन का किताब है जो गरीब महिला को। ये सब क्या है? ये कौन सा दवा है? चर्च फॉर चर्च यूज, कम्युनियन नेक्टर फॉर चर्च यूज। ये क्या है ओ भाई साहब? ये क्या है? ये क्या है? ये क्या रूह अफ़ज़ा है। हाँ, क्या होता है इससे? हम लोग पीते हैं शरबत के जैसा, ये सब छोटा-छोटा ये करके सबको पिला रहे हैं यहाँ हम पीते हैं। पे। हाँ, तो ये किसने बनाया? ये हम पीने के लिए बनाए हैं। इससे क्या होता है? कितना बना हुआ है, कितने लोग हैं? हमको दीजिए। कहाँ इसमें रूह अफ़ज़ा बना हुआ है? आप पी के देखो, आप पी के देखो, ये रूह अफ़ज़ा है कि नहीं। अंगूर का रस है, क्या लिखा है? सुनिए मेरी बात सुनिए। आप जो ये प्रार्थना करा रहे थे, क्या चीज़ का प्रार्थना आप करवा? क्या चीज़ का, क्या बोल रहे? नहीं, बढ़िया है यीशु मसीह का। ये लोग क्या बोले हैं? सारा कन्वर्जन का किताब है यहाँ पे। गोबां दुखुनांथावना नङा होमब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना रादाबखौ मोनबाय एबा भिडिअ क्लिपखौ मोननो हाबाय। बे भिडिअ क्लिपआ नैबे सानडे, मैयानि समाव जानाय सानडे, बे सानडेआव जानाय, आरो बे जाहैबाय वेस्ट बेंगलनि हावड़ायाव जानाय मोनसे जाथाय, जेराव आर'जनि फाइलाइ लादोंमोन, जेराव मोनसे बेबायदि गोबां मानसिफोर जायफोरा दुखुआव थायो। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जिहेतु बुंदों, अ मेंनानै थानायफोर, गिलिर बिबान बाननानै थानायफोर, नोंसोर आंनियाव फै होननानै। दा बेयावहाय गोबां सुबुंफोर जायफोरा हिन्दु फोथायनायनि बेक्तिफोर, बिथांमोनाबो बै गिर्जायाव फैदों। जिसु ख्रिस्ट'निफ्राय बै रेस्टखौ मोननो थाखाय, जिरायनायखौ मोननो थाखाय। जिहेतु बिथांमोननि मेंनाया मा? बिथांमोननि मेंनाया जाहैबाय गोबां दाब दाब डक्टरफोरनियाव थांबाय, गोजान गोजान कबिराजफोरनियाव थांदों, जिखौनो बुंदों मानसिफ्रा बेयावनो थांदों, नाथाय बिथांमोना जाफुंसारनायखौ मोननो हायाखै। देट मिन्स बै बेरामफोरनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हायाखै। बेयावहाय बे गिर्जायाव फैदों बै पास्टरजों आर'ज खालामजानो थाखाय। बेखौनो माखासे मानसिफ्रा जबरदस्ति गिर्जा न' सिङाव हाबहैबाय, पास्टरखौ बे इज्जत खालामदों, पास्टरखौ जबरदस्ति बाथ्रा बुंदों जे नोंनो लेंहरदों, नों धोरोम सोलायहोदों होननानै। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ, सोदोबफोरखौ बेयाव बाहायदों। सासे माइक्र'फन लानानै थाबायथिंगासिनो दङ, जे इन्टारभिउ लागासिनो दङ जबरदस्तियै, आरो मा बाथ्राखौ नागिरगासिनो? औ बिसोरनो लेंहरदों, बे पास्टरा लेंहरदों, बे गिर्जानि मानसिफ्रा लेंहरदों, बे बाथ्राखौ नागिरदोंमोन, नाथाय बेयाव रावबो बुङाखसै। गोबां आइजोफोर, जाय आइजोफ्रा इन्टारभिउ लाजादों, बिसोर हिन्दु आइजोफोर, बिथांमोननिफ्राय बे सोदोबखौ नागिरदोंमोन जानांगौ जे बे पास्टरा लेंहरदों, बे गिर्जानि मानसिफ्रा लेंहरदों, बे ख्रिस्टान मानसिफ्रा लेंहरदों होननानै बुंनाय सोदोबखौ नागिरदोंमोन, नाथाय रावबो बुङाखसै, मोनाखै। मानोना नङा, जिहेतु जायफ्रा फैदों गावनि गोसो इच्छा जानानै, स्वयं इच्छा जानानै जिसु ख्रिस्ट'निसिम फैदों, बै गिर्जानिसिम फैदों, बै गिर्जायाव फैदों आरो पास्टरजों आर'ज खालामजाफैदों। आरो बिथांमोननि जिथु गावाहि होनाय, बिथांमोननि जिथु साखि होनाय, बे साखि होनाया थोंजों बाथ्रा। आरो बे थोंजों बाथ्राया मा? जे जों बे गिर्जायाव फैनानै जोङो सुख सान्तिखौ मोन्दों, आरो आंनि फिसाज्लाया मोजां जादों, आंनि फिसाजोआ मोजां जादों। जिहेतु जों गोबां जायगायाव बेरायबाय, डक्टरफोरनियाव थांबाय, नाथाय जों गोजोननायखौ मोननो हायाखै, गाजानायखौ मोननो हायाखै, नाथाय बेयाव फैनानै जों गानायखौ मोन्दों। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। आरो जाय बेक्तिफोरखौ बिथांमोना सोंबावगौमोन हयथ', एबा सोंबावदों, गासैखौबो मोननो हायाखै भिडिअ क्लिपखौ, हयथ' आरो गोबाव दंबावोमोन। बेफोर गासैबो काट जानानै फैदों। दा दिनै बेफोरबायदि सोलिगासिनो दङ। बिथांमोननि जिथु बदनाम होनाय, जि बाइबेलखौ बिथांमोना बदनाम होदों, धोरोम सोलायहोग्रा लेखाया बेनो होननानै बिथांमोना मोनथिनानैबो मोनथियै बायदि हयथ' बाथ्राखौ बुंदों। बे जे ख्रिस्टियान धोरोमनि जिसु ख्रिस्ट'खौ उनसंग्रा बेक्तिनि मोनसे गोथार लेखा, बे बाथ्राखौ मोनथिनानैबो बिथांमोना हयथ' बाथ्राखौ बुंदों। आरो जानो हागौ बिथांमोना मोनथिया जे बाइबेला जे मोनसे गोथार लेखा, ख्रिस्टान फोथायनायनि, जिसुखौ फोथायनायनि धोरोमनि लेखा होननानै, बे लेखाखौ बिथांमोना बदनाम होदों। मा बदनाम? बे जाहैबाय धोरोम सोलायहोग्रा लेखा होननानै बिथांमोना बुंदों। बेबायदि धोरोम सोलायहोनायनि बाइबेलाव फंसेबो सोदोबानो गैया, जेराव बिथांमोना बेबायदि बुंदों। आरो लोगोसे जि प्रभु भोज, जायखौ लर्ड सापार होननानै बुङो, भर्बनि भोज होननानै बुंनाय जायो, बेनि जिथु आंगुरनिफ्राय बानायनाय, जिथु गोसोम आंगुरनिफ्राय बानायनाय जिथु रस, अनलि इउज फर चार्च होननाय जिथु बथलाव मोनदोंमोन, बेखौबो बिथांमोना बायदि रोखोमनि सोदोब बाहायदों। बेखौ लोंहोनानै नोंसोरो मानसिफोरखौ फाग्ला फाग्लि खालामो, बेखौ लोंहोनानै नोंसोर फेहैयो, बेखौ लोंहोनानै खोख्लैयो, बायदि रोखोमनि सोदोबफोरखौ बाहायदों। दिनै जोंनि गिर्जायाव
दुथांफोरा हाबनानै बेफोरबायदि खालामो सोर पारमिसन होयोथाय बिथांमोनखौ नङा होमब्ला सोर पारमिसन होयो जों जुदि सोरनिबा गुबुन फोथायनायनि धोरोमसालियाव जुदि थाङोब्ला बबेबा मस्जिदाव थाङोब्ला बबेबा टेम्पलआव थाङोब्ला बबेबा थानसालिफोराव थाङोब्ला बहाबा थांनानै जों जुदि माबा मोनसे बाथ्राफोर बुंहैयोब्ला जोंखौथ' हय नागारनाय नङा बुयै बुयै जोंखौ गोबां बुनानै हरगोन हयथ' नाथाय दिनै जों ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न'आव जबरजस्ति उइदाउट पारमिसन बेफोरबायदि हाबनानै गन्दगल खालामदों दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनायफोराव बेसेबांबा उसुबिदा खालामगासिनो दङ दिनै जोङो अलरेडि बे भिडिअ नुनो मोनबाय अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि समा बेबायदि दा बेयावहाय जोबनाय फारसे थांनो नागिरदों जिहेतु बाइबेला बेखौ बुंखादों जे आंखौ नाजावनायखाय नोंसोरो संसारनि मानसिफोरजों मुगै जागोन जेलाव थानो गोनां जागोन ठाट्टा होजागोन मुगै जागोन सिथार जागोन सोबा जागोन बुजागोन दिनै बेबायदिनो सोलिगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ माब्ला बुंदोंमोन बे जाहैबाय बे जाथायफोरा माब्ला जागोन होननानै बुंदों जिसु ख्रीष्टआ बे जाहैबाय जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां सिगां जानो गोनां जाथायफोर अनजाग्रा प्रियफोर बे गासै भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो गोसोखांनांगौदि बोथोरा खाथिसै आरो लोगोसे मोनसे मावनांगौ खामानिया बेनोदि जों बेजों बे बिसजलायनांगौ जों आर'ज खालामनांगौ अनजाग्राफोर आर'ज खालामदो जायफ्रा दिनै जिसु ख्रीष्टनि मुंखौ खोनाब्लानो स्रिं मेलेमाव नांखाङो रागा जोङो ख्रिस्टियान होनब्लानो मेलेमाव टिं माबा मोनसे जायो आरो रागा जोङो मुगैनो गोसो जायो सिथारनो गोसो जायो बुनो गोसो जायो बिथांमोन बायदि व्यक्तिफोरनि थाखाय आर'ज खालामदो बिथांमोना जेन सानसे जिसु ख्रीष्टखौ मोननो हायो जिसु ख्रीष्टखौ नाजावनो हायो आरो लोगोसे आर'ज खालामबावदो जायफोरा तारुनायाव थानो गोनां जादों पारसिकिउसन खालामजादों बिथांमोननि थाखाय आर'जआव थाबाय था बिथांमोना जेन फोथायनायाव बोलोगोरा जालाङो प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ